खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै 23 सेप्तेम्बर 2023 बाराय जाबाय सुनिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। बिसिया गावनि असे बिमा आरो बिफान नखराव थाहैनायनि जाहोनाव फिसाया गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। उत्तर प्रदेश रायजोनि आवरायाव सासे 32 बोसोर बैसोनि फिसाया गावनि बिसिजों नांलाय खमलाय जानायाव बिसिया गावनि असे बिमा आरो बिफान नखराव थांना थाहैदोंमोन आरो फिसायनि नखराव थांफिनलानानै बुंदोंमोन। बिनि उनावनो फिसाया गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। बिसिया गावनि फिसाया सानफ्रामबो जौ लोंना फैनानै गाज्रि आखु देखायबाय थानायनि जाहोनाव गावनि असे बिमा आरो बिफान नखराव थाहैदोंमोन। थैनाय फिसायनि मुङा जाबाय राजेश। दा बे जाथायनि सायाव इउपि पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। आसामनि मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय मायांगुरि ओनसोलाव सासे जौ फेनाय सुबुङा जौनि निसायाव दैयाव बाज्रुमनानै दैयाव गबनानै जिउ गोमादों आरो बियो गाव हारसिंनो दैयाव बाज्रुमदोंमोन। बेहायनो बे जाथाया जादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय कमल दास। बलिउड सावथुन थ्री इडियट सावथुनाव फाव खालामनाय फावखुंगुर उखिल मिश्रा बिथाङा गावसानि न'नि किटचेन सिङाव खामानि मावबाय थानाय समावनो हरखाबै गोलैनानै गोबां थै गनायनि जाहोनाव हस्पिटालाव लांनाय जादोंमोन आरो हस्पिटालाव फाहामथाय बाय थानाय समावनो बिथाङा जिउ गोमादों। बिथाङा थैनाय समाव 67 बोसोर बैसोनिमोन आरो बिथाङा बे समाव हायद्राबादाव सावथुननि खामानियाव खामानि मावगासिनो दंमोन। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय बिश्वनाथनि साथाम बिदा फंबायफोरा थांनाय 2007 मायथाइयाव गावसोरनि बिमाखौ हस्पिटालाव एम्बुलेन्स गारिजों लांबाय थानाय समाव एम्बुलेन्स गारियाव अक्सिजेन आंखाल जानायनि जाहोनाव गावसोरनि असे बिमाया थैखांनायनि उनाव गुबुन बेमारिफोरा जाहाथे गावसोरनि बिमा बायदि दाजाथों अदेबानि अक्सिजेन गैयिनि थाखाय दाथैदों होननानै अक्सिजेन गोनां गारि एम्बुलेन्स गारिखौ दानो होननानै समायखेरा लादोंमोन आरो समायखेरा लानाय बायदियै 10 बोसोरनि उनाव अक्सिजेन थानाय एम्बुलेन्स गारिखौ बिमा ललिता गुप्तानि मुङाव दान होनाय जाबाय। समायखेरा लानाय बिदा फंबायफोरनि मुङा जाबाय बाबुल प्रसाद गुप्ता, मिथिलेश्वर कुमार गुप्ता आरो कमलेश्वर प्रसाद गुप्ता। 17 तारिखखालि जारबारि गियानपुराव जि गिलु बालु घटना जालांबाय बिनि सायाव जोङो ज' जालायनानै फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। दा 17 तारिखआव जि घटना जादों फार्स्टआवनो जों बेखौ निन्दा खालामो मुगैयो आरो जाय घटनाजों लोब्बा दं बिसोरखौ जोङो धिक्कार होयो आरो बिनि सायाव जोङो इमिडियेटलि जुडिसियेल इनकुवारि नांगौ होननानै जों दाबि खालामो आरो दसि मानसिफोरखौ एक्जेम्पलारि पानिशमेन्ट होनांगौ होननानै जों बुङो। दा 17 तारिखनि जानाय घटना बेयाव हेमन्त नार्जारि होननाय सासे बर' सेंग्राया गावनि न'नि PMI न' बानायनायनि थाखाय हाग्रानिफ्राय नानसाल दंफां सायख्लं लायदों। दा बिसोर लोगोआव 16 जन ग्रुप दंमोन। दा दंफां लायनाय समाव जायगानि रेन्ज अफिसार आरो बे रेन्जआव थाग्रा जायनाखि स्टाफफोर बेसोरजों रायलायनानै बिसोरनो फैसा होनानै लायनाय जादोंमोन। दा जायनाखि गार्जेन दा जायनाखि जोङो रिपर्ट होदों आरो लकेल मानसिया जेखौ रिपर्ट होदों बे हिसाबै दा फैफिननाय समाव मोनानि 2:30-3:00 बाजियाव हठाथनो सानै सेंग्रा बे फरेस्टआवनो मावग्रा दा बिसोर फरेस्टारबो नङा बिसोरो फरेस्ट गार्डबो नङा बिसोरो खिन्थु फरेस्टनि हेल्पार होननानै बेखौ BTCनि EM रन्जित बसुमतारी अरफे बि फेरेंगा बे बुंदों जे बिसोरो NGOनि मानसि नङा बिसोर हेल्पार होनना बुंदों। दा लकेल मानसिफोरनि बुंनाय बायदिबा बिसोर NGOनि मानसि। दा बे सानै सेंग्राखौ हेमन्त नार्जारिया सिनायदों। दा बिसोरो सिदा फैनानै हेमन्त नार्जारिखौ खर'आवनो राइफलजों थुनानै गावदों आरो बेयावनो स्पट डेथ जादों। बिनि खर'नि मेलेमा फोरथि गुफुरसारजोबदों। दा बिनि उनाव बे मानसिफोरखौ
रेन्ज अफिसारनि बलेर' गारियाव थिखांना लांनो नागिरदोंमोन खिन्थु जायगानि रायजो राजाफ्रा ज' ज' ओंखारलायनानै बेखौ बोख्लायनानै लाखिनो हादों दा बेबायदिनो घटना दा बाथ्रा जादों मा दिनै बे रेन्ज अफिसनि बे सानै सेंग्रा जायफ्रा खुनु फरेस्ट गार्डबो नङा फरेस्टनि अफिसियेल सार्भिसमेनबो नङा बिसोरो दा फरेस्ट प्रटेक्सन नामाव एंगेज खालामनाय बे सेंग्रा सानैया बोरै फरेस्टनि राइफल गंनैखौ लानानै गावफैनो हाखो बे जोंनि थाखाय गिदिर कुइसन बे आरो बेखौ जों प्रश्न खालामो बेखौ सोर हरा सोरनि अथरिटियाव सोर थोना दा बे हिसाबै जों बेखौ नायबाय जे बिसोर जुदि सिलाय लाबोनानै जुदि गावफैनो हादोंब्ला बिनि मेइन रेसपन्सिबोला जायनाखि फरेस्ट बिगोमा फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM दा बियो रेसपन्सिबोल मानोना बिनि कमेन्ट नङाब्ला बिनि जेबो बोसोन नङाब्ला फरेस्ट डिपार्टमेन्टआ BTC आव जेबो खालामनो हाया बेजों लोगोसे जायनाखि बिनि इनचार्ज रेन्जार बे रेसपन्सिबोल बे दायनिगिरि बिसोरो राइफलखौ हरनो नाङामोन बे सेंग्रा सानैनो आरो बेखौ राइफल होनानै गावहोनो नाङामोन दा बेयाव जों नुयो जे राइफल हरनायनि थाखायथ' दायनिगिरिखा राइफल हरनो नाङामोन आरो लोगोसे गावबाय बिसोरो गावनायनि हुकुमखौ सोर होखो दा दिनै बे घटना जे जादों बेयाव निस्सय जोंहा माने फरेस्टनिफ्राय हयथ' हुकुम दंखायो जों बेखौ साननो हायो नङाब्ला नों सासे फरेस्ट अफिसाराबो गावनि अफिसनि राइफलखौ नोङो सोरबा माने फरेस्ट प्रटेक्सन नाव लानाय सेंग्राफोरनो हरनो हाया दा जों खोनानायाव बे जायगानि मानसिफोरनि रिपर्ट बादिब्ला बे सानै सेंग्राया आरो बेल' नङा बेबायदि जायफ्रा फरेस्ट प्रटेक्सन नामाव एंगेज खालामजादों सेंग्राफोर जायफोरखौ लकेल मानसिफ्रा NGO होनना बुंदों NGOनि मानसिफोर बिसोरो बे एरियायाव झारबारि एरिया ओमफ्राय बे गियानपुर एरिया दिग्लि बे एरियाफ्राव बिसोरो राइफल लानानै गिदिंबाय थायो बेखौ जोङो रिपर्ट मोनदों बे घटनानि उनाव फेरेंगा बसुमतारिया जोंहा बे न'खराव थांदों 20 तारिखखालि बे न'खराव थांनानै नायदों दा जों लुबैदोंमोन बिथाङा थांनानै नायदोंब्ला बिथाङा जास्ट गोरलैयै मोदै फुगारालासिनो बेनो मोनसे आश्वास मोनसे होबोनांगौमोन जे सरकारा मोनसे डिसिसन लाबाय थांनानै थानायनि जों राहा लाबाय जे बे न'खराव जों साख्रि मोनसे होगोन आरो आर्थिक साहाय्य जेसेबां नांगौ जों बेखौ होगोन बेबायदि बाथ्राखौ बिथाङा बुंनांगौमोन खिन्थु बुंनो हायाखै डाउटफुल बिथाङा बे दंफां खावनायनि साजा होनायनि बाथ्राखौ बिथाङाबो माने बुंनाय बायदि बाथ्राखौ बे बुंदों बे दुखुआनो गैया जेबो आरो बेजों लोगोसे बे न'आव थांनानै एथ' दुखुनि सम निदाननि सम बे निदाननि समाव दुखुनि समाव बियो मोजां खोथा बुंनो नागिरै बेयाव माबा गोदाव सोराव माबा लुवार थैसोग्रा लुवार नागिरनो थांबाय बेयाव माबा ULBसो नागिरनो थांबाय बे दाव बे जायगायाव थांना बुंबाय जे 17 बोसोरलायनो दावराव देखाब नाजारिमोनहा लुवार बादि थै लोंनानै फैनाय ओमफ्राय थैजोंनो थै गोजाजोंनो बिसोरो भबिष्यत माने फुरथि खालाम मोजां मोनो जोंखौ माने लुवार थैसोग्रा लुवारजों थुना होनाय जाबाय आरो लोगोसे बे खाथियाव जादों सालगुरि गामिनि जोंसार आरो जनक बिसोर जे गावथार जाबाय दा बे गावथार जानायखौ ULB होननानैसो डिक्लेयार होबाय बेसेबां मुगैथाव एथ' जघन्य मानसिनि माबाया जानो हायोना मानसिया एथ' खोथा माने गाज्रि बाहाय हायोना मारै बाहाय हायो दा जों बादि मानसिखौ दिनै माने नोङो लेवारजों थुला होनो हाबाय बे आं फेरेंगाखौ बुंनो लुबैयो दा दिनै बे हेमन्त नार्जारिया थैनानै थांबाय दा बिनि लुवारा सोर फेरेंगा नों नङाबा सोर नों नंना नङा फेरेंगा बुं बिनि थैखौ सोर सोबा दिनै बिनि फिसा आलाय सिलाय जाबाय बिसिया आलाय सिलाय जाबाय बिनि रेसपन्सिबोला सोर फेरेंगा आर इउ दा रेसपन्सिबोल ननसेन्स बायदि खोथा बुङो बे मानसिया बियो आरो मानो बेल' थांनाय दाखालि माबायावनो 14 तारिख मामोन बे आगस्टआव नाबेसर बसुमतारिखौ बे मालि बिथार गामिनिखौ बेखौ गावथारहैबाय थाख्लाय दैसायाव लांनानै हमखानानै गावबाय बेखौ 12 तारिखखालि हमदों 12 तारिखखालि हमनानै बेखौ 13 तारिखआव प्रडिउस खालामदों माने CGM बिजिनियाव CGMनाव प्रडिउस खालामनानै रिमान्डआव लानानै सानब्रैनि रिमान्डआव लांनानै 14 तारिखखालि बेखौ आरोबाव थाखायाव लांनानै गावथारबाय नायनोसै बेसेबां अननाय बे पाब्लिक खामानि बियो मा मावनाय जादोंमोनलाय दा दिन नुना नुवाखै
बे बिसि सासे दंमोन फिसाजो दङ डिग्रियाव फरायनाय फिसाफोर दङ एखेबारे खस्थ' मस्थ' जाग्रा दा बिसोरखौ माने अना खाना गावथारहैबाय दा बिसोरनि माने न'खरनि दुखुनांथाव गाबनाय दुखुनांथाव हब्रानाय दुखुनांथाव परिबेस बेफोरखौ नुब्ला जोंनि बिमाफ्रा गावो बयबो दुखु मोनो दा दिनै बे फेरेंगाया दिनै बेखौ नुना नुवाखै बिनि थैखौ सोर सोबखो फेरेंगा बेखौ बुंना हो बिनि लुवारा सोर दावराव देखाय नार्जारि ना फेरेंगा बेखौ फेरेंगा दिनै बुंना हो बेखौ बिनि थैखौ सोर सोबा बिनि थैखौ सोर सोबखो बे फेरेंगा सोबाखौ सोर सोबगोन बेखौलाय मानो बिदि खालामखो आरो 2022 आव आरोबाव बे अखिगुरि गामियाव जों रायमाना बे रेन्जआव अनन्त बसुमतारीखौ ओरैबायदि बुख्रुब बुख्रुब खालामबाय आखाइ बुफायबाय आथिं बुफायबाय बे थैल' बाखि खुनुरुखुम बे आरएमबि सिभिल अफिसाव थानानै बे ट्रिटमेन्ट खालामजादों थैल' बाखि दा दिनै बिदि मानो खालामखो बे दिनै बे हाग्रा माने रैखा खालामनायनि नामाव एनजिअ बाहायनानै दिनै फरेस्ट प्रटेक्सन नामाव सेंग्रा बाहायनानै दिनै बे उग्रपन्थि खामानि मावनाय जायाखैलाय बे गुन्दागिरि खामानि मावनाय जानाया जायाखैलाय नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि